नोंथांमोननि आर'ज बिलाइखौ गथायबाय मा बुङो? दिनै आङो जोंनि बिपिएफ दोलोनि जिथु गोजौनिफ्राय निर्देश बायदियै आं तामुलपुर जिल्ला बिपिएफनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि थ्रुयै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम दिनै आङो 28 नं गयबारि ब्लक बा कनस्टिटुयेन्सिनि जानानै आङो दिनै आंनि आर'जलाइ टिकेट मोननायनि आर'जलाइ गथायदों। बेवहाय आं दिनै जोबोद गोजोनदों। दिनै गासिबो डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफ्रा बेवहाय फैनानै आंनि आर'जलाइखौ आजावदों आरो बेवहाय जोंनि गयबारि ब्लकनिफ्रायबो माखासे जोंनि वार्कार बा लिडारफ्रा फैनानै बेवहाय नुजाथिफैदों। बिनि थाखाय आं बयखौबो धन्यबाद आरो आं बेखौनो बुंहरनो नागिरदों गासिबो बिटिसिनि 40टा समस्तिनि गासै रायजो राजाफोरखौ आं फोरमायहरनो नागिरदों। आं गयबारि ब्लकआव बा नैबे कनस्टिटुयेन्सियाव आं बिजाथि मोनोब्ला बा मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो मोनोब्ला आं बेवहाय आरामसे देरहालांगोन। आरो आंल' नङा, दिनै गयबारि ब्लकआव प्रमद बर' बिथाङा बेवहायनो दिनैहाय बिटिसिनि चिफ हिसाबै दङ। थेवब्लाबो बेवहाय गयबारि ब्लकआव प्रमद बर' बिथांजों जुजिनो थाखाय जों दिनै बेवहाय 4 बिजाथिफ्रा आर'जलाइ दिनै गथायनाय जाबाय। जोंनि गेजेराव दङ सासे जितेन मुसाहारि, बिथाङाबो गथायदों आरो रिंसार बर' बिथाङाबो गथायदों आरो आगुनि जिहेथु तामुलपुर समस्तिनि बारग' एमएलए इमानुएल मुसाहारि बिथाङाबो दिनैहाय गथायदों। आंजों लोगोसे जों बेवहाय गासै 4 बिजाथि दङ। हयथ' दाहालागै गथायबावनो हागौ। ओरैबायदि इन्टारेस्ट बेवहाय दा इलेक्सन गेलेनो थाखाय मानसिफ्रा। मोनसे समस्तिनि थाखाय 4 जाना दङ। दा बर्थमान 4 जानानै दं। मोनसेयावनो 4 जानानै दं। इमानुएल मुसाहारिया बेयावनो गेलेनो लाबोनो बिथाङा दिनैहाय आं होनायनि सिगाङाव मोनसे आर'जलाइ होदों डिस्ट्रिक्टनो। नोंथाङा जुदि टिकेटखौ मोनमारो बेसेबां भट लानानै देरहागोन? बेयावथ' जोङो बिराद मोजां भट लानानै देरहानो हायो। हमना ला थांनाय जिथु एमपि इलेक्सननि रिजाल्ट, बे रिजाल्टआवथ' जोङो हमना ला 26,000सो जों भट मोनदोंमोन। बेवहाय बिसोरो एजेपि, बिजेपि, इउपिपिएल बिथांमोनहा 30,000 मोनदों। गतिके एबार जुदि राजनैतिकनि बारहावाया आलादा आलादायै बारोब्ला गावबागाव इलेक्सन गेलेयोबाथ' जोङो मा 26,000 जों 35,000 भट मोनगोन बेवहाय। अब्ला बिथांमोनहा 3, 4जों रानोबा बेसेबां मोनगोन? 10-12,000 खरि मोनगोन। जोंथ' बिराद गोजौआव मोननानै देरहागोन आरो। बेसेबां भट दं नोंथांमोननि गयबारि? जोंनियावथ' दा 82,000 जाबाय टटेल। 82,000 दङ। जों बिनि बिथोराव जोंथ' मथा-मथि 35,000खौ जों मोनखागोन आरो मोननायनि कारना बेनो प्रमद बर' बिथाङा बेवहाय जेरैबायदिहाय खामानि मावनांगौमोन मावनो हायाखै आरो जाय समाव बिथाङा गावनि इलेक्सन टाइमाव बेवहायथ' बिराद गिदिर मोनसे एकर्डनि हावा बारदोंमोन। बे बारहावायाव बिथांमोना माने बे हावाजोंनो देरहालांदों आरो। हावाजों मालाय मा जानो, 12था मोनदोंमोन बिसोर, जों 17था मोनदोंमोन। खिन्थु आरो बिनि गेजेरावनो बिथांमोना रायजो राजाफोरखौ बिराद प्रल'भन होबाय। 1 भट 1 जब, न'खर न'खर साखरि, सेल्फ हेल्प ग्रुपनो माने 75,000 खरि होगोन बा बिदिनो आरो बहुद इस्ताहाराव बिथांमोना माबा माबि होदोंमोन। दा एकर्डनि माखासे क्लसेसफोर बेफोरखौबो लाना रायजोनि गेजेराव हाबदोंमोन। दा बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। गतिके एबार बे एखे मन्त्रखौ लानानै रायजोनि खाथियाव थाङोबा बिथांमोना दिनै होसोजागोन। दा हयथ' लिडारफ्रा बिथांजों दङ, खिन्थु भटारफ्रा गासिबो बिथांनि मावनायाव आंगायजोबखाबाय। बिनिखायनो जों जेबो सिन्था खालामाखै। गयबारिनिफ्राय जोङो बिपिएफ दोलोआ देरहानाया 100आव 100% सिउर। जुदि हाग्रामा महिलारिया नोंथांखौ गयबारियाव बिजाथि महरै सेलेक्सन खालामाबा दुखु मोनगोन नामा नोंथां? आं दुखु मोना। खारन जोंहा नंगौ राजनितिक खालामोबा बयहाबो मोनसे उद्देश्य थायो। हयथ' आंहा बेवहाय टिकेट बिदों, आंहा माबा मोनसे मोननायनि उद्देश्य बा सोरबाया माने सार्थफ्रा बेनो आरो फिसा फिसा, सोरबा TLCC जानो लुबैगोन, सोरबा VCDC चेयारमेन जानाय, बयहाबो मोनसे सार्थ थायो आरोना। थेवब्लाबो बिनि गेजेराव गासिबो जाफुंजोबगोन बे नङा। आं टिकेट मोनाब्लाबो जाय टिकेट मोनगोन बेजोंनो थै-थां आं मावगोन। गतिके बेवहाय जाय गेलेगोन बेखौनो देरहाहोनायनि खामानि मावगोन आरो। सुबुंनि खुगा जों खोनानो मोन्दों बिपिएफआव बिजाथि नागिरोब्ला फैसा होनानैसो बिजाथिलाइखौ बायनांगौ। नङा, बेथ' जोंहा मोनसे जोंनि पलिसिसो बियो। खारन मा पलिसिस, जोंहा दिनैहाय गभर्नमेन्ट गैला। गतिके जायहा इन्टारेस्टेड टिकेट बिग्रा बिथांमोननिफ्राय जों 2 लाख खरि माने होनांगौ होननानै जोंहा रायलायलायनाय जादों आरो। खारन बियो जोंनि बिपिएफ दोलोनि मोनसे मा होनो बेखौ फुजि बुथुमनायसो बियो, खैखासो बियो। ओरैनो होथारनांगौ बे नङा, होनांगौ।
जाय बिगोन बे होनांगोनबो आरो खिन्थु बेखौ जानायनि थाखाय नङा जोंहा बियो जोंनि दलनि गेजेरावनो बाहायजानाय फैसासो बियो गतिके बेखौ सोरबाया बेखौ माबा खालामनानै लाब गैया आरो दुखु बेखौ मा होनो कन्ट्रभार्सियाव लाबोनानै जेबो लाब गैया नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससी रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनानै एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन